भाई दैज्लांबाबो अखा गैया मालाबा हायो मालाबा उपाय गैया नै बिजोंसो हरनांबाय आं बुंदोंमोन BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल टेस्टआ जासिगोन नाथाय खायसे नंखाय सानोमोन दिनैनि दिनाव नोंथांमोना अफिसियेल नटिस नुबाय एक्चुअलि आंनि मेन चेनेलावनो नोंथांमोना नुखाबाय दा खोथाया जाहैबाय काटअफआ बेसेबां थांगोन पस्टआ ओरैबायदि खम काटअफआथ' बिराद बुरजा थांगोन एग्जामावहाय ओंखायनो मोजां फरायनांगोन नोंथांमोना साख्रि लानोबा दा BTC फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ 6 जुलाइनिफ्राय स्टार्ट जानानै आप टु 24 जुलाइसिम नोंथांमोना माने होनांगोन आरो अके एडमिटआ माला मोनगोन होनोब्ला एडमिटआ गाबोन मोनगोन दे गाबोन मथा मथि बेलासियाहालागै मोननो हागौ सिज बेसिसल' नालाय दा फुङाव होआबा जानो हागौ मानोना दाखालि फिजिकेल टेस्टनि नटिसखौनो बिराद स्ल' खालामदों पेपारावसो होग्रोदों दे पेपाराव होग्रोनायाव मानसिफ्रा बिराद नंगौ आरो नंखाय सानदोंमोन आदा नों नंगौना नङा होननानै कमेन्ट्स खालामदोंमोन एक्चुअलि आङो सिगां 2026 ना दायो 2026नि फेब्रुवारि दानाव आं खोन्थाखादोंमोन जे फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ जुन नङाबा जुलाइआव जानो हागौ मानोना बे खुनु अखाजों सान्दुंजों खोथा गैया खोथाया जाहैबाय नोङो रडआवसो लामायावसो थाबायनांगोन ना 26 केम थाबायनांगोन हौवाफोरा हिन्जावफ्रा 16 केम थाबायनांगोन 4 घन्टायाव दा मोनसे मिस्टेक बादि आं मोनदों थांनाय बारनिखौ कम्पेयार खालामा थांनाय बारना फरेस्ट गार्ड Gr-1 आरो गार्डबो ओंखारखादोंमोन बे मोननैबो सेम पस्ट बाट मा जायो थाबायनायाथ' बिथिंबो समान थाबायनाय गार्डआबो 26 केम थाबायनांगौ आरो Gr-1आबो बेखौनो एखे थाबायनांगौ टाइमाबो एखे ओंखायनो थांनाय बारा खनसेनो सोरबा मोननै एप्लाइ खालामदों मोनसेल' खालामदों ना खनसेनो जमा लादोंमोन आरो माने खनसेनो सानसेयावनो नोङो मोननै खालामदोंबाबो नोङो सानसेयावनो थाबायनो मोनदोंमोन आरो नङा होमबा दा बिदिबा मा जायो जोंनि उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुरा क'क्राझार थांनायाव माने सेम डेयावनो थाबायबानो मोनबाय नालाय खरसाया खम जासिन आरो बारे थांनांगौबा ओरैबायदि खरसा जायो भाइभा हैनांगौ एग्जाम हैनांगौबा एग्जामाबो लकेलाव जादोंमोन डिस्ट्रिक्ट वाइसआव आइ हप एबारबो डिस्ट्रिक्ट वाइसआव खालामबानो जाबाय जाहाथे क'क्राझाराव खालामा होमबा सुबिदा जोंनि थाखाय मोजां दा देग्लायनि सिस्टेमा एसे चेन्ज जादों एसे खस्थ' मोनसिगोन स्टुडेन्टसफोरा केन्डिडेट्सफोरा थांनाय खरसानि थाखाय गार्डआबो एक्सट्रा Gr-1आबो एक्सट्रा फिजिकेल टेस्ट जासिगोन जुदि नोङो मोननै एप्लाइ खालामबा नों खननै थाबायनांगोन 26 बेसेबां जायो 52 केम नों थाबायनांगोन 8 घन्टा माने दिनै थाबायबाय आरो नेक्स्ट दिनाव जुदि नोंना डेट गोरोबबा नों नेक्स्ट दिनाव थाबायबावनांगोन आरो सासे गथ'नि हालोदा मा जागोन आरो गोलोम बोथोर ओरैबायदि जुलाइ मासआ नोंथांमोना सानदो एसे खिन्थु बयनिसिमबो अल दा बेस्ट जाहाथे नोंथांमोना पास खालामना साख्रिखौ लानो हायो दा आं थांगासिनो दङ दुब्लि बारियाव मानोना माइ गायनायखौ हाजिरा मोनैनि थाखाय बांगालफोरखौ होनांबाय उपाय गैया नै बेजोंहाय दै हरो नै दैयानो गैया नै इसेबां अखा हाबाबो दैयानो गैया आयौ ओरै गय बागानावबो हाग्रा जाजोब्बाय मुलि सारनांसिगोन सोलाबाखै बिगायावहाय टेस्ट सोलाबाय बिसोरो गावसोरनो गायो गावसोरनो फुयो गावसोरनो रोगायो लाल साहा होनांगौ सासे बै डेन्जार गियो गावखौ बांलादेश होनजानो थांनाय बाराव बे बांलादेश होननानै थगायदों आं फेसबुकआव बेखौ नोंगौ साननानै गिगासिनो दङ सिनायखायो जोंनावनो एकदम हाजिरा मावग्रा आल्ला गो बिराद गिखायो आसला नै दैया बा बिराद गियासला गावखौहाय माने बांलादेश सिबि होनजानो गिनानै नोंगौ सानजादों आरो गिनानै दङ जोंनावनो जुखाम खाग्रा जुखाम माबाग्रा गोजा करिम भाई होनना बुङो बिराद गियासलफ्रा एदावनायखौनो दैया मोनामोनलै बिराद आयरन दं बेयाव जुखाम गायग्रा गोजामोन सेस बेवहाय जुखाम गायग्रा गोजामोन जुखाम गायग्रायावहाय दा माइ गायफिनबाय के हইলো ভালো আছে তোমরা বস্তির নামটা কি ছিল লাউডুং एटाव जायो बायबायनो उपाय गैया बे ट्रेक्टराहाय होख्रेमलांदों बेखौ बानायफिननांसिगोन जोङो मा बिदिनो बर' हिन्जाव गोसथों नालाय बर' रायज्लायफ्लानानै दामजागोनबो दामगोन दल नै बहाय ना दङ एकदम
ओरैहाय थांबाय चेनेल नाम था अलकाउद्दीन अली अहमेद अलकाउद्दीन अली अहमेद अलकाउद्दीन अली अहमेदाथ' नागिरबावबाय दायो गावस्रा नै बावहाय रेस्ट लायो लेबारफ्रा सम सम दा बिथिं गायखांबाय नायसां बिसां माबायदि गायदों बिसोरो नै ओरै थांगासिनो बिजों दैयानो फैया ड्रेनानो जाजोबाखै दाबो थिगानो बेयाव जुखाम गायोमोन अके बिसोरखौनो गायहैबाय नै माबायदि गायनो नायदो बर'फोरनि गायनाय आरो बिसोरनि गायनाय फ्राय मिलायदो नै माबायदि गायदों बांद्राय गेसेंबो गायाखै गुबुंबो गायाखै थिगानो गायदों एक्सुवेलि हेडेक गैला आरोना बिगायाव 1300 लादों खनसेनो हरनोसै दा 10 बिगा रानिं गायगासिनो दङ ओमफ्राय दंबावो मेरला सानजाहा दलहायाव गायजेनाखै बर'फोरखौ माने मोननो बिराद थानसै माने बयबो साहा बागानाव हाबजोबो साहापात खायो मायो आरो बयबो हाजिरा मावला दाना बेखायनो एसे प्रब्लेम जायो आरो दा दसे दुब्लियाव फैनानै एसे मोजां मोनदों गोसोखौ माने बांद्राय न'आव थाबाबो टाउनाव थांबाबो बोरैबा मोनो ओंखायनो सम सम दुब्लियाव फैबाथाय मोजां मोनो आरो ओरैहाय नै फुरा भिडिअ'आ बियो जेबो एडिटिं गैया दे डाइरेक्ट आपल'ड खुनु एडिट फिल्टार नङा डाइरेक्ट आइफननि भिडिअ थिगानो गाज्रि नंद्राया नै दे होमबा रायजोफोर बेखिनियावनो दोनसै गावसोरखौहाय एदावगौबा सानगासिनो बिसोरो एदावथ'ला आं दिनै आरो दंबावोना मेरला बिसोरनो गायगोन बिसोरनो हागोन आरो देनांबो गासिबो ए टु जेड उपाय गैया माने बिसोरो जोंनिफ्राय 10 किल'मिटार गोजानाव दङ गामिया बांद्राय उफुद्रुग नङा बिसोरो माखासेयाथ' बेलेग बिसोरो माने फुराना मानसि बुहुद उन्दैनिफ्रायनो मावग्रा खायसे बिसोरबो बिराद मोजां दङ बेखिनियानो रायजोफोर दोनसै